बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिनि गेजेरजों गसाइगाव दख'रा एबसुआ हारिमुआरि मावबादा खुंफुंदों। गुबुन गुबुन दख'राफोर बादिनो गसाइगाव दख'रा एबसुआबो दिनैनिफ्राय जागायनानै गासै 6 साननि हाबाफारिजों दख'रानिनो सिङाव थानाय बड'लेण्ड दरबार बिनाखाथायाव हारिमुआरि मावबादा खुंफुंदों। बे हारिमुआरि मावबादायाव आथिखालनि लाइमोनफोरनो बर'नि दोरोङारि दामजु खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय आरो बैसागु मोसानाय बायदिफोरनि फोरोंथायखौ होनाय जागोन। मख'नो गोनांदि दिनैनि बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो आफादगिरि खाम्फा बसुमतारिया बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे बे हाबाफारियाव मिरु इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि राजु नार्जारि, गसाइगाव दख'रा एबसुनि दैदेनगिरिफोर, गसाइगाव ओनसोलनि हारिमु सिबियारि आरो सानसुमैफोर आरो गोबां लाइमोनफोरा बाहागो लायो। हारिमुआरि मावबादा बेखेवजेनदों मा बुङो? दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथांखि बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे जोंनि बर'नि जारिमिनारि हारिमुनि जे लेजेन्डारि बे ओनसोल जोंनि मानव गेदेर जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो अस्ताद कामिनी कुमार नार्जारि बिनि जोनोम थावनियावहाय दिनै गसाइगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव हारिमु मावबादा बेखौ बेखेवनाय हाबाफारिखौ लादों। खोब गोजोननाय मोन्दों बेवहाय बाहागो लानानै गोबां हारिमुजों सोमोन्दो थानाय गागि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जायखौ जोङो बर'नि फिचार फिल्म होननानै जोङो आलायारन जे नेसनेल एवार्ड मोननाय बेखौ जोङो बेवहाय बाहागो बा फाव खालायगिरि गाम्बारु माहाजोन जायखौ जोङो बुङोमोन बे फावगिरि मानव गेदेर बिथाङाबो बाहाय बाहागो लादों आरो गोबां माने जात्रा गानजों सोमोन्दो थानाय गेदेमा सुबुं बिथांमोना बाहागो लादों। दा दिनै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखियानो बेनो जोंनि जे गेदेमा जाय अस्ताद कामिनी कुमार नार्जारि लोगोसे जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म आरो गोबां गेदेमा हारिमुखौ सिबिलांनानै जाय बिथांमोनहा दिनै रुंसारि जालांबाय जोंनि गेजेराव जोंनि राव हारिमु थुनलाइजों लोगोसे जोंनि जे कालचार बागुरुम्बा मोसानाय दावस्रि देलाय मोसानाय बा फक कालचार बा जोंनि फकखौ फोथांनानै लाखिबोनाय आरो नैबे पर्जायाव लाबोनानै फैनाय जाय लेभेलखौ जोङो दिनै लुबैदोंमोन मुलुगनां लेभेलावहाय जोंनि जे कालचार हारिमुखौ जोङो दिन्थिनानै जोंनि राव थुनलाइखौ दिन्थिनानै जोङो गोजोरै जोङो खाम सिफुं जथा लानानै थांनानै थानो आरो बेखौनो दिनै जोंनि गेदेमा बिथांमोना होलांदों अस्ताद कामिनी कुमार नार्जारि जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बिथांमोना जोंनो होलांदों। दा बेखौ दिनै फोथांनानै लाखिनाय आरो मुलुगनां दरबाराव बेखौ लानानै थांनायनि मोनसे सम फैदों आरो बे समखौ दिनै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद आरो जोंनि दुलाराय बर' हारिमु आफादा दिनै मोनसे प्लेटफर्म होदों जायगा होदों। दा ओंखायनो दिनै बे ओनसोलनि लाइमोनफोरखौ लानानै बिथांमोननि थाखोमानानै थानाय एक्सट्रा अर्डिनारि जे कालचार बिथिङाव हारिमु बिथिं बा गुबुन गुबुन बिथिङाव रोंखोमानानै थानाय बेखौ दिन्थिनायनि बा सुबुंनो समाजनो दिन्थिनायनि गावखौ सासे सुबुं सम्पद दानायनि मोनसे प्लेटफर्मखौ दिनै बिथांमोना मोन्दों आरो बेखौ लानानैनो जोंनि लाइमोनफोरखौ लानानैनो जोङो जोंनि राव हारिमु थुनलाइ जोंनि जे कालचार जोंनि फक कालचार बेखौ मुलुगनां लेभेलाव लानानै थांनायनि जे मोनसे सम आरो सुबिदा बेखौ जों दिनै मोननो हादों आरो इयुनावहाय जों मोनलांगोन होननानै जों आसा दङ आरो जोंनि जे कालचारखौ गोजौनां लेभेलावहाय लानानै थांनायाव बिथांमोना रल आरो दायथ' लानानै दावगायलांगोन जोंहा फोथायनाय दङ। दा दिनैनि गेजेरावहाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फारफ्रोमबो बिथिङाव जोङो गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै खामानि मावदों समाज फोसाबनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं बा गुबुन गुबुन बिथिंजों जोङो दिनै खामानि मावदों बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ लानानै। दा बेनि गेजेरजों जोंनि राव हारिमु जोंनि सोलोंथाइ गुबुन गुबुन बिथिंखौ जों जौगाहोनोबा जोंनि लाइमोनफ्रा मैखोमै रल लानांगोन आरो बेखौ दिनै जोंनि जाय सेनियरफोर समाजखौ न'खरखौ जाय ससाइटिखौ दिनै बेंबोदों खाबोदों बिथांमोना जोंनो मोनसे प्लेटफर्म नांगोन आरो जोंनि लाइमोनफोरखौ गाइड खालायनानै लानानै थांबानो जोङो मोनसे जेबायदि बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ गेरेमसा बर' माहारि दानाय जों हारिखौ जौगालु मोनसे थाखोआव लुगैनाय बेखौ निस्सय जोङो सानसे जाफुंहैनो हागोन आरो जों साफ्रोमबो बयबो दायथ'खौ लानानै जों दावगालांबानो हागोन निस्सय जोंहा फोथायनाय दं। जों बेवहाय बागुरुम्बा दावस्रि देलाय बैसागु मोसानाय लोगोसे गुबुन गुबुन बिथिंखौ लानानै बेवहाय मोसानाय दामनाय बर'नि दोरोङारि दामजु दामनाय खाम सिफुं जथा गंगोना बेफोरखौ लानानै बेवहाय वार्कशप जागोन आरो बे वार्कशपनि फोरोंगिरि बिथांमोनाबो दिनै दङ बाहागो लादों आरो गोबां लाइमोनफ्रा दिनै बेवहाय सोलोंनो गोसो जानानै बिथांमोना बाहागो लाफैदों। निस्सय
जोंनि जे लेजेन्ड अस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जेरैबायदि बर' हारिखौ बर' माहारिनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौहाय जेबादि खाम सिफुं जथा दोरोङारि दामजु दामनाय दोरोङारि मोसानाय बेखौ जेसेबां बिथांमोना हास्थायदोंमोन जे जोंनो मोनसे होलांदों बेखौ गोजोरै लानानै थांनाय गोजोरै जोंनि बर' हारिनो इयुन जेनेरेसननो होलांनायावहाय जोंनि लाइमोनफ्रा बेखौ लानानै रल लानानै जिहेथु दावगालांगोन जोंहा फोथायनाय दं निसय। बिनाकाटा ओनसोलाव हारिमुआरि मावबादा खुंनाय बेखौ लानानै मा बुंनो जोंनि ओनसोल बिनाकाटा मौजायाव बा बिनाकाटा दालाइसा एबसुनि सिङाव थानाय बे बिनाकाटा जायगायावनो बिनाकाटा एमइ स्कुलनि बे फोथाराव दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद गसाइगाव दख'रा बिथांमोना मोनसे हारिमुनि मावबादा जे लादों बेयो जोबोद बाख्नायथाव हाबाफारि जादों। देरफुबाय थानाय लाइमोन बिनानावमोन फंबायमोनखौहाय दिनै बर' हारिमुनि बर' मोसानायनि बर' दामजुनि सायाव बिथांमोना जे मोनसे मावबादा लानानै बिथांमोनखौहाय फोरोंलांनो नागिरदों बियो जोबोद बाख्नायथाव जादों। आरो बेखौ जे बिनाकाटायाव लाफैदों जे बिनाकाटायाव उस्ताद कामिनी कुमार नार्जारिया जोनोम जादों बे जे बिनाकाटायाव जोहोलाव नीलेश्वर ब्रह्मआ जोनोम जादों जे बिनाकाटानि खाथियावनो जोंहा दारेन्द्रनाथ बसुमतारी जोनोम जादों काली कुमार लाहारी जोनोम जादों प्रमद चन्द्र ब्रह्म जोनोम जादों। दा बेबायदिनो गोबां बर'फोरनि आइकन्सफोर बिनाकाटा मौजायाव जोनोम मोन्दों जेरै रन्जित शेखर मुसाहारि भास्कर मुसाहारि बिथांमोन जोनोम मोन्दों बावहाय मनरन्जन लाहारी जोनोम मोन्दों। दा बेबायदिनो अमिय उकिल जाय बर'फोरनि प्रथम उकिलमोन बिथांमोन जोनोम मोन्दों नङा होमबा साथिराम बाथिराम इन्जिनियारमोन जोनोम मोन्दों। बेबायदि ओनसोलाव दिनै बे मावबादाखौ लाफैनाया जोबोद बाख्नायथाव जादों। बिनि थाखाय आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोजोननाय बावहरदों। रंजालि बैसागुआ फैगौ गतिके रंजालि बैसागुनि थाखाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो नोगोरारिफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय रंजालि बैसागुनि आं गाहाम हामलायनाय जासिहरदों। गाहाम हामलायनायजों हरनायजों लोगोसे आं खावलायहरनो लुबैदों जाहाथे जोंनि रंजालि बैसागुखौ बयबो गोजोनै खुसियै रंजायो जाहाथे रावबो बे फोरबोआवहाय जेबो जाब्रथाय जानो गोनां जाया जों नांलाय खमलाय जानो गोनां जाया बुलाय सोलाय जाया। आं आनान गसाइनाव आर'ज गाबहरदों जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि साफ्रोमबो सुबुंनो बोर सारस्रि हरथों आरो जिउआव जौगानाय लाबोथों आरो गोजोन हरथों मोनफ्रोमबो न'खरा गोजोन सान्थि जाहाथे रायजो जानो हायो जोङो बयबो ग्रें ग्रें रायजो जानो हायो जोङो गियान गुन लानानै जाहाथे दावखोनो हायो बेखौनो आं आफा इसोरनाव आर'ज गाबदों आरो बयनिसिमबो रंजालि बैसागुनि आङो गाहाम हामलायनाय जासिहरदों। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङा जासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ जेरै जोङो जाभा स्क्रिप्ट वेब डिजाइनिं CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं। एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स। आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेन'ग्राफि विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन। थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा? जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशनाव सुलाद लानो थाखाय नोंथाङा 9394796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो।